जायखिया दिनै नैबे हाबाफारियाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामनो हायो नैबे हाबाफारिजों जायगानिल' नङालासिनो गुबुन गुबुन जिहेतुके सिगाङाव बुंखांलांबाय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवबो बे हाबाफारिखौ लानाय जागोन। बेखायनो आसा खालामनो हायो बे हाबाफारिजों जायफोर लाइमोन सेंग्राफोर बेजोंनो गावनि देहाजों लोगोसे मानो होनबा देहायानो धोन जों देहायानो धोन हिसाबै बे गेलेनायजों गावखौनो राफोद खालामनायजों लोगोसे नेसनेल इन्टारनेसनेलाव गेलेनो हाथों बेखौ जों आसा खालामनो हायो। गोजोन्थों। फार्स्ट बड'लेण्ड जे फुटबल फिस काप 2021 सुबुंथि फाउन्डेसननि दैदेननायाव बे फुटबल टुर्नामेन्टखौ देग्लाय बोसोरनिफ्राय जागायनाय जादों। गिबि खेबनि थाखाय दिनै चिरांनि थाइखाजरायाव बे फुटबल बादायलायनायखौ खुंनाय जादों। थांखिया जाहैबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि सोरजिनाय आरो बिनि अनगायैबो जोंनि लाइमोनफोरखौ खेला गेलेनायनि मोनसे थुलुंगा होनाय। बे फुटबल टुर्नामेन्टखौ देग्लाय बोसोरनिफ्राय जागायनानै उननि समसिमहालागै खुंलांबाय थानायनि थिरांथा लानाय जादों आरो बे फुटबल टुर्नामेन्टनि फाइनाल जे गेलेनाय बादायलायनाय बे फैगौ 19 डिसेम्बरावनो जागोन। उननि बोसोरफ्राव गुबुन गुबुन जिल्लायाव खुंनो थांखि लानाय जादों। फैगौ बोसोरावहाय बाक्सा जिल्लायाव खुंनायनि सिन्थाखौ खालामनाय जादों। बे बेसेबां जाफुंसारनाय बे उननि खोथा। दा खोथाया जाहैबाय मा दे जिथु गेलेनाय बे गेलेनायाथ' आरो हारिमु सोलोंथाइ बायदिसिना माने थुनलाइयारिफोरजों जेबो फाराग थाया। बे थुनलाइनि मानसियाबो हारिमुखौ मोजां मोनो। फुटबल गेलेग्रायाबो हारिमुखौ मोजां मोनो। हारिमुनि मानसियाबो थुनलाइ आरो फुटबलखौ मोजां मोनो। थिग बेबायदिनो रायजो राजाफोरखौ थुलुंगा होनाय आरो बादायारि बिथांमोनखौ थुलुंगा होनाय थांखिजोंनो जोंबो दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय जादों। खेलाखौ नायनानै जोबोर मोजां मोनदों। थारैनो जोंनि गेजेरावहाय जोंनि यंफोरनि गेजेरावहाय माने फुटबल गेलेनायनि माखासे टेलेन्टआ दंसै। दा बिथांमोननो जोङो मोजां मोजां प्लेटफर्म होबाय थायोब्ला उननि समफ्राव बिथांमोनखौ जोङो नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलसिम लांनो हानायनि मोनसे लामा दङ। निस्सय बेफोरबायदि टुर्नामेन्टनि गेजेरजों बिथांमोना थुलुंगा मोनगोन आरो बेखौ बिथांमोना मोनसे मोजां प्लेटफर्म होननानै सानना लानानै जुदि गेलेबाय थायोबा उननि समफ्राव देरहासार जागोनखौ आसा खालामनो हायो। नोंथाङा लाइमोनफोरखौ दानि लाइमोनफ्रा बांसिनानो एन्टि ससियेल एक्टिभिटि जायखौ माने निसा बुस्थुआव बांसिन गोग्लैसोनानै थायो। नाथाय बेफोरबायदि गेलेनायनि गेजेरजों गावखौ जिउ दानो हायो। बेनि खेथ्रआव लाइमोनफोरबो गेलेनाय बिथिङाव माबायदि बाहागो लागौ होननानै नोंथाङा मेसेज जाहोनानो बेनो आथिखालाव जिहेतु जोंनि गेजेराव खामानि गैयै मानसिफ्रा बांसिन दंसै। बेखार मानसिफ्रा गोबां लाइमोनफ्रा दिनै खामानि गैया आरो खामानि गैयैनि थाखायहाय बिथांमोना एखनब्ला समावहाय एन्टि ससियेल एक्टिभिटिसाव माने बाहागो लाफ्लांनाय जायो। दा गतिके जोंनि गेजेराव बेफोरबायदि खेला गेलेनाय हारिमु बा थुनलाइयारि बायदिसिना जुदि हाबाफारिफोरखौ लाबाय थायोब्ला आरो लाइमोनफोरखौ लानानै बिनि सायाव जुदि सांग्रांथि होयोब्ला निस्सय लाइमोनफ्रा खेला गेलेनाय हारिमु आयदा बेबायदिनो थुनलाइयारि आयदा बायदिसिना बिथिंफ्राव बाहागो लायोब्लानो एसे जों ससियेल जितु एन्टि ससियेल एक्टिभिटिस जेरावनाखि लाइमोनफ्रा आथिखालाव गोबांखौ जोङो बाहागो लानाय नुनो मोनो। दा बिनिफ्राय जानगार खालामनो हागोनखौ जोङो आसा खालामनो हायो। आङो मोनसे समाव आफादगिरिमोन, दा खिन्थु सेक्रेटारि जानानै दं। माने थाइखाजरा गामियाव बेबादि मोनसे फुटबल फिल्ड दङ, समायना रमायना फुटबल फिल्ड जोबोर मोजां। ओमफ्राय दिनै सांग्रां ब्रह्मनि दैदेननायाव बहाय मोनसे फिस काप फुटबल फिस काप जादों, बड'लेण्ड फुटबल फिस काप जादों। बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांखौ आं अलरेडि आसाम फुटबल आरो अल इण्डिया फुटबलनिफ्राय बिथांखौ साबायखर बावदों। आरो बे खेलाजोंनो जोंनि खाथि खालायाव थानाय गेलेबाय थानाय गथ'फोर आरो बेनिफ्राय इन एन्ड एराउन्ड रुनिकाटा बिसोरनि प्लेयारफ्रा गासिबो एनकारेजमेन्ट मोनगोन होननानै आं सानो। ओमफ्राय जोबोद मोजां माने खामानि मावगासिनो दं सांग्राङा। बेबादि जुदि माबानो हायोबा गथ'फोरखौ जथेस्थ' लामा देखायनो हागोन। मानो होनबा आजिखालि स्पर्ट्सआव नेसनेल गेलेनो हाबानो साख्रिया बाउन्ड। आसाम फुटबलाव मोनसे थारमाने आसाम गभर्नमेन्टआबो मोनसे पलिसि लाखाबाय जे नेसनेल गेलेबा प्रत्येकनोनो साख्रि होनायनि मोनसे बेबस्था खालामगोन। दा गोदोथ' गैयामोन, जोंनि दिनावथ'
गल सोनो हाबा आफाखौबो आथिं बायनानै थाबा रावबो खबर लाया दाथ' माने नों गिदिर खेला गेलेनोबा इन्सुरेन्सआ मास्ट प्रत्येक प्लेयारानो इन्सुरेन्स खालामनांगौ बिफोर गोयिं टु दा फिल्डआव थांनायनि आगोल इन्सुरेन्स खालामनांगौ जाहाथे जिखुनु धरननि जुदि इन्जुर्ड जायोबा बिसोर कम्पेनसेसन मोनो आरोखि दा जोंनाबो बिदिनो लासैनो जालांसिगोन ओमफ्राय क्लाबाथ' सांग्रांजों आं रायज्लायनायाव मोन्दों बिथाङा इन्डियानि हाइस्ट माने माबा लिग हिर' इन्डियान लिग होनना बुङो मोनसे फार्स्ट डिभिजन दं मोनसेया सेकेन्ड डिभिजन दं बिसिम गावनि क्लाबखौ लांनायनि मोनसे माबा लादों मिजिंथि लादों दा बेहाय आङो थाखा फैसाजोंथ' जों हेल्प खालामनो हाया आसाम फुटबला जोंहानो गैखाया जोङो नेसनेल टिम 10थासो फाथायहरनांगौ प्रत्येक बोसोरावनो बिनि थाखायनो बिराद माबा नै दिनै केरलायाव मणिपुरजों आसामजों क्वार्टार फाइनाल दंमोन महिला फुटबला दिनै जेनबोबाय मणिपुरजों बिनिबो बिराद खेला नायदोंबाबो टेनसनाव दं आङो दा आसाम फुटबल एस'सियेसना लाइमोनफोरनि गेलेनायनि सायाव माबायदि इनकारेज होगासिनो दं जोङो इनकारेजमेन्टआ सोरबा गनाय लागि दावनाय जोंनि आसाम फुटबलनि थ्रुयै सोरबा गेलेनानै बिराद माने गावनि जिबनखौ खुंगासिनो दं आरो सोरबा बिराद साख्रि मोनबाय अइलाव मोनबाय एसिबिआव मोनबाय स्टेट बेंकआव मोनबाय रिजार्भ बेंकआव मोनबाय एजिआव मोनबाय अनेक गथ'फोर दङ गथ'फोरफ्रानो बांसिन दा ओंखायनो जोंबो सानदों जे जोंबो प्लेयारखौ दिहुननानै बेबादि गिदिर खेला गेलेहोनानै बे रोखोम जुदि खालामनो हायोबा जों माने सेटिसफाइड जानो हायो आरोखि माने खेलायावथ' फुटबलानो होन बा दस्रा इभेन्टआनो होन एक्सेप्ट क्रिकेट जेबो फैसा थाखा फैसा गैया जोंहा थाखा फैसा इनकाम खालामनायनि खेलाजों खुनु माबा गैया आरोखि माने राहा लामा गैया दा गतिके जों सेक्रिफाइस खालामनांगौ आङो बे माने 15 बोसोरनि बारा प्रेसिडेन्ट दंमोन आं एस'सियेसननि गरसेबो फैसा बाहायाखै गावनि फैसाजोंनो मिटिं खुंदों मिटिं एटेन्ड खालामदों बबेबा चिफ गेस्ट हिसाबै लिंहरो प्रेसिडेन्ट हिसाबै बे समाव थांनाङो डिब्रुगड़ थांनाङो माबा थांनाङो गासिबो गावनि खरसजों थाङोमोन दा दाबो बेनो एखे थारमाने जोंनि ब्लाडआव अर्गेनाइजार हिसाबै बा प्लेयार हिसाबै जोंनि ब्लाडआव फुटबलनि माबाया दंथ' थैया दंथ' ओंखायनो जों दाबो बायाखै खस्थ'बाबो अर्गेनाइज खालामगासिनो दङ जोंनि ओनसोलाव दाबो फुटबल गेलेगिरिफ्रा मोजां क्लाबाव थानो एबा मोजां क्लाब गैया बेनि खेथ्रआव एस'सियेसना माबायदि दा खामानि मावगासिनो दङ फुटबल क्लाबखौ जोंथ' एनकारेजमेन्ट होगासिनो दं बयखौबो जेनेबा गुवाहाटि एफसि सिटि एफसि बिसोरखौ जों एनकारेज होदों आरो बिभिन्न क्लाब दङ बिसोरखौ एनकारेज होदों एकाडेमि खुलिनो जों एनकारेज होदों ओंखायनो माने जों सानदों फैगोन ओमफ्राय नै वर्ल्ड काप जानोसै माबाया आन्डार 17 वुमेन वर्ल्ड काप 22आव जागोन 2022आव फेब्रुवारि मासाव जागोन ओमफ्राय थांनाय बाराव आन्डार 17 वर्ल्ड काप जादोंमोन बयस बेनिफ्रायनो एसे गार्जेनफोरनि मटिभेसनाबो एसे सोलायदों जे गथ'फोरखौ बा फुटबल गेलेनो थाखाय फैसा गारो फैसा बाहायनानै गावनि गथ'खौ फुटबल फोरोंगासिनो दं दा नुबायना एनकारेजमेन्ट मोनबाय आरो प्रफेसनेलिज्म होननाय जिनिसा जोंनि सारा भारताव दासो फैहांदों फुटबलाव प्रफेसनेलिज्म माबाया दासो फैहांदों आरोखि पेसादारि फुटबल जायखौ बुङो असमियानि माने बे जिनिसा दासो फैदों खिन्थु दस्रा कान्ट्रियावथ' दंजोबो जेनेबा मेसिमोनहा बिसोरखौ खांनानै फुटबल फोरोंनानै बेसेबा खौथि थाखानि फानहरदों बिसोरखौ फिसिनायनि बिसोरखौ फोरोंनायनि गासिबो खरसखौ आदाय खालामनानै एक्सट्रा मेसिमोननो जाय क्लाबा लांदों बिसोर एक्सट्रा फैसा होनांगौ दा बिसोरनाव मालाय हेलिकप्टार दङ रनाल्ड' मोननाव मेसि मोननाव प्रब्लेम गैया बिराद धोनि मानसि बिसोर थेंक इउ सार फार्स्ट बड'लेण्ड फुटबल पिच काप 2021 बियो जोंनि नैबे राइन' स्पर्टिं प्लेग्राउन्डआव जागासिनो दं दिनैनिफ्राय बियो 5 तारिखनिफ्राय 19 डिसेम्बर बिसिम जागोन दा बेवहाय गासै 12था टिमा बे फार्स्ट बड'लेण्ड फुटबल पिच कापआव जइन जाफैदों दिनैनि गिबि खेब बादायलायनाय हान्जानि मा दिनैनि गिबि खेब जेनाखि अपेनिं सेरेमनि बेवहाय मोननै हान्जानि मुङा जाहैबाय मा आर'नाइ दावहारु एफसि चिरां आरो मोनसेया जाहैबाय मा कन्ट्राक्टर एस'सिएसन चिरां एफसि दा बिसोर मोननै गेजेराव बान्था हिसाबै प्राइजजों लोगोसे ट्रफिजों लोगोसे देरहानाय हान्जाया 1 लाख
रां आरो जेननाय हान्जाया ट्रफिजों लोगोसे 50,000 रां बेखौ हरनाय जागोन। नुनो मोनबावदों लोब लोब रायजो राजाफ्रा जे फुटबल नायनायाव मुखुब माबायदि गोजोननाय फोरमायनो हायो? दा बेवहाय जोङो राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै जों बेखौनो फोरमायनो सानो जे मिडियानि गेजेरजों जे थांनाय समाव जोंनि राइन' स्पर्टिं प्लेग्राउन्डआव मोनसे खेला जानानै थांदोंमोन। दा बेवहाय गोबां मानसिया माने लोब लोब नायफैनायलाय बेवहाय दा बिटिसिनि जेनिखि OSD चिफनि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मोनसे फोसावनानै गालांखादोंमोन जे बेवहाय आं मोनसे खेला होनो। दा बै समाव जेनिखि लोब लोब बाहागो लाफैनाय बेखौ नुनानै जेनिखि दिनैहाय खेला होफैदों बेवहायबो लोब लोब बाहागो लाफैनाय जों नुनो मोन्दों आरो जों बै समावनो फोरमायखादोंमोन जे खेला मोनसे गिदिर होनाय जागोन। बेखौ लानानैनो आं सानो रायजो राजाफ्रा दिनैहाय बे खेलाखौ लोब लोब नायफैदों। साबसिन गेलेगिरिनि थाखाय मा होनाय जागोन? साबसिन गेलेगिरिनि थाखाय बेस्ट प्लेयारजों लोगोसे ट्रफिजों लोगोसे 10,000 रांखौ हरनाय जागोन।